गोसो गैयैखौनो फाथैलाय बिसिहोनाय होननानै जों गोबां नुगासिनो दावराव जादों। बेनि सायाव न'खरनि मानसिया खेंफ्रुथि होफैनाय गोबाङा नुबाय, गोबाङा नुवाखै। आं बे भिडिअखौबो होगोन जोबनायनि सिगां, बारा गोलावबो नङा। आरो बिनि सिगां फंनैसोबो आंनि मथामतनिफ्राय बुंनोबो गोसो जायो। फिन खेबसेबाव नैबे समाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै नैबे जाथाय जिखुनुआनो जाया जों नुदों। बेल' नङा, सिगांनिफ्रायनो जोङो गोबां बर' समाजाव नुबोनो मोन्दों। आरो गोबाङा बुङो जोंनि समाजावल' बिदि जायो नामा? बे नङा, गुबुननियावबो जायो, गोबाङाव जायो। नाथाय नैबे काहानिखौबो दोनथ'बावनानै आं बिसोरखौबो बुङा लाफानो मोनसे खोथाया बे, गोबाङाथ' बुङो माब्लाबा बेफ्राव एबसुआ मानो जेबो खालामाखै, खालामदोंबाबो एबसुआ मानो बिदि खालामहोनांगौ, रायजोआ मानो जेबो खालामाखै, आरो खालामबाबो रायजोआ मानो बिदि खालामनांगौ, फुरा रायजोखौनो हमनांगौ, बेफोरबायदि गोबां खोथा ओंखारनाय जों नुनो मोनो। मानो होनब्ला मानसि नालाय बयबो गावबागाव मथामतखौ होयो। जेरै आंबो दा बुंदों, आंबो आंनिखौसो बुंदों। नोंथां बा नों जायफ्रा नायदों, नोंनि साननाय सान्थौ आरो नोंनि अपिनियन माखासे बेफोरो गुबुन बा आलादा आलादा जुदा जुदा जायो। दा जेसेखिनि संसाराव जों नायोब्ला बांसिन ससाइटियानो हेड अफ the family होनोब्ला जों हौवाफोरखौ मानियो बांसिनानो संसाराव। किसुमानाव हेड अफ the family जेरै खासिया फोरमाफोर, बिसोरनियावहाय हिन्जावफ्रानो मेन जायो। नाथाय बिनिबो अनगायै बिसोरखौ दोनथ'नायाव बांसिन बुहुमाव हेड अफ the फेमिलिया हौवा। नाथाय हेड अफ the family होननानै जे गावनि बायदि जाजोबगोन बा सोरबा हिन्जावखौ गदाय लानांगौ, गावनि हिन्जावखौ फाथैलाय बिसिनांगौ, खोथाया बेबो नङा आंनि बुंनाया। बे टटेलि आजावजाथावै। दा बिनि गेजेरावनो हौवाया हौवाखा गावनि जायगायाव आरो हिन्जावाबो हिन्जावखा। नाथाय बेनो गोबांथार समावहाय माखासे मानिया हिन्जावफ्रा हौवाफोरनि बायदि संसार जाबाय जेथिया मानिनानै सोलिनांगौबो जायो। मानिनायजों लोगोसे मानियोब्ला हिन्जावा जुदि नोंखौ मानिनो रोंदोंब्ला नोंहाबो दायथ' थायो, नों हिन्जावखौ अननोबो रोंनांगोन, हिन्जावनि गोबांथारावनो नोङो मददबो होनो रोंनांगोन, बेबायदि। दा बिनि गेजेरावनो जों नुगासिनो दङ, माने बिदि खालामखो बिदि बिदि गोबां जाथायफोरखौ नुयो। नाथाय बाथ्राया बेसो, आं बुङा फाथैलाय बिसिनांगौ, गोदान लालायनांगौ, माबा माबि बिदि। नाथाय खोथाया बे, खावां बा आखाइ खबनाय मोनसेजों बा आखाइ मोनसेजों गोमा बा गाबा। सोरनि न'खराव सोरनि फेमिलियाव मा जादों मा थादों जों रावबो मोजाङै मिथिया, सिङाव मा जालायदोंमोन माब्रै मा। नाथाय बैफ्राव मालाबाफोर दावराव जायोबा मा नांगौ जायो, जोंनि समाजनि माखासे मोजां मावग्रा आफादफोर बा बिसोरनि उनाव रायजोबो नांगौ जायो, रायजोखौ नांग्रोगौ, आरो बिनि उनाव हायाब्ला आफादफोरखौ नांगौ जायो, गौथुमफोरखौ नांगौ जायो। दा बेफोरबायदि। दा बिनि गेजेरावनो गोबांथार सालि जारो खालामलायनानै जों समादान खालामनायखौ नुबोदों गोदोनिफ्राय। दानि जुगावबो किसुमानाव जायो, नाथाय गोबां खमसै। आरो बे स्टेपखौ लानांगौ समादान खालामनायखौबो मोजां। नाथाय खोथाया बेसो, सोर मा जालायदों मा जालायाखै आं बेखौ बुंनो थाङा। नाथाय आखाइ फारसेजों मालाबाबो सावना ओंखारा, आखाइ खबोब्ला आखाइ फारसेजों नै जेबो गोमाखै, बुजाबबा दानो गोमगोन। ओंखायनो आं हौवानाव बा हिनजावनावबो डाइरेक्ट दाय होआलासिनो मा जालायदों मा जालायाखै बेखौ जों मोजां समादान खालामनानै होग्रा रायजो बा दिनैनि दिनाव सोरबा आबसु बा सोरबा फरायसा आफादबाबो बैसोरखौल' रोङाखै जायाखै मायाखै होननानै दाय होबाबो जानाय नङा। बावहाय बैफोर इन्डिभिजुवेलनिबो गोरोन्थि थायो। बाव नोंगौ नुसारजानायाव बेफोरो गाज्रि नुजायो माखासेया, इनस्टेन्ट सोरखौबा लानाय मानाय। नाथाय सिङाव मा जामारदोंमोन बेखौ बुजिनो जों नर्मेल पाब्लिकफ्रा मोनदाङा रावबो मालायनि सिङाव मा जालायदों। नाथाय जों बुंनोल'सो हायो, मानो बिदि मानो बिदि खालामदों एक्सेट्रा। नाथाय सैथोआ बे, आखाइ। फारसेजों गोमा। दा नैबे अयनाय जादों जेनेबा हिनजावखौ जे हिनजावा गाज्रि नङा दै, खिन्थु आं एगजामपोलसो हमनानै लादों, गाज्रियानो जाबायमोन दे। गथ' गोरलै समावहाय मानो इनस्टेन्ट फाथैलाय बिसिखो, नै बेफोर आरो बेखौ बुंदों, सोंखारिदों गोबाङा आरो खारिगोनबो। दा बेनिखायनो बुंनांगौआ बेनो, लास्टलि बुंबावगोन, आखाइ फारसेजों गोमा आखाइ खबजाया। थिग बेबायदिनो नैबावहाय दा लास्टलि आं देखायगोन न'खरनि मानसिफ्रा बा न'खरनि जानाय जानांगौ मा बुंदों ससेब्लाबो। खुलुमबाय। जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी जा जाथाय जानानै थांबाय, बे जाथायाव फाथैलाय बिसिनायबो जाबाय। बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय, जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिखौ गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया। बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला, आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय। बाय दाखालि जिथु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावैसोजों बेखौथ' जों मिलायलायबाय। बेखायनो खावलायनो सानदों जे जाय जाय बिथांमोना ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ, लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ, गथिखे नोंथांमोना अन्नानै बेखौ बन्द' खालामदो, सोंखारिनो नांला। बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया। मानो होनब्ला दिनै बे जावैसोसिम दायमोन। बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजालायनानै बा सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौ सिदान्थ' लानाय जाबाय, लोगोसे जों मिलायनाय जाबाय। गथिखे आं बेखौनो खावलायनाय जायोदि सामाजिक माध्यमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिबाय थाया रायजोखौ आरो एबसुखौ, बेखौ आं दिनै फिन नोंथांमोनखौ खावलायनानै आं बुंफिननाय जाबाय।